होसोनानै साइकेल बोराय गाखोनानै नोंसिनि बै लामानि बेरा बारसिनानै गाब्रायखावबो लायबाय सना नोंखौ नायनो होननानै आयौ जुदि माब्लाबानो लेमलेम फुंबावलायबावबायसो बबे मोनसे भिटामिनखौ जाना फुंखौ फालाय हामारगौलै नोंफायनारखौ गोथाव जाहोनो साननैसोल' नुयियावनो माब्लाबानो मोनफ्रुहोनो आजां गाजां महर नोंनि नुसिनबावनो फाग्ला जाबाय गैया नामा सना नोंफा दादु जानाय जखरालाय असान्थिलै नोंफा थाबा लाइनखौनो मारै होआ दंगारोसो नामाब्रा बहाबाफोर जमलाबायना बारा थिगबो मोनालां नोंफा थिउरिया रागा खरा आंनि माब्रै जाथारखोब्रा आंना बडिगार्डआ जानायफ्रावल' एक्सपार्ट साला थियारिबो थानो रोङा उदांफोरखौ खालामनानै बडिफोरखौ फोराखा बोरैबाफोर बोरायफोरजों बुलायफ्लांनाय जाबाय बायब्ला बडिखौनो नुखानानै जसोखानाय बायदि साला सोर बिसोरलाय पाक्का आंनि फिसाजोखौ लाइन मारनो फैथारदों बिसोरो र' मानजिहैनां जानजिनि नों थांगौ थेमा खोमानि आं नोंनि खेरा जानसि दांले सना देग्लाय बैसागुआव जुलि जोंहा सोरलै बिलाय लाट नोजोर मिन्थिया नोंसाबाय ओइ बोराय मा जालाबायलै मानु मानि दाखं दुखं मोसानाय बिलाय बेबो आंनि न'सोआव डान्स क्लाब मोनदों नामा नोंसोर हो डान्स क्लाब मोनदों नों थानायाव बोरै आंखौ बोरै जोनो मोननांगौ सरि बस बोरैबा नुस्लाबलाय बारना जादोंलै बोराया है साला जानायल' जेबो रोङा नोंसोर बेनिफ्राय थांनो ना आं नोंसोरखौ बिदाय हरनांगौ ओइ नारखो हागौ ना बांद्राय बक्सिना दे रागा जोंबा जोसिलांनायबो हुदा दं आंना मासि खाथ्रा गथब नोंलाय आंनि सिथ्लायाव फैना आंखौ धमकी होनो हालायलायनाय ओइ बोराय खाथ्राल'सो सानदों नामा आंखौ नोंखौ दङ सानना लाबोखादों आरो सिलायनै बिलाइनोब्ला आंनो बिलायाब्ला दानो आइथिं ओरै गावबाय थानसै बारा खौब्लानै मैया दाख्लैनि गथ'फ्रानो आंखौ धमकी होनो फैदों दाबो बायाखै आरो नोंना दुर्गा फुजानि सिलायानो ए साला मासि दुगा बोराय बिलाय माबा आंखौ उन्दै समनि ओंखाम ओंख्रि गेलेनायावसो बाहायबावदों बे ओइ सना नोंफानि खर'आ एसे गाज्रि नामाब्रा माथो धमकी होब्लाबो नोरेटखौनो मावथारा होद साला गलिसिनो गोबोरखिनि मासे एम्फौ सानदों नामा नोंनि धमकियाव गिथारनोसै आंखौ अखानायबानो लबार लाना उरां फारां बेरायग्रा मावनाय दांनाय फरायनायावथ' आदा खावरा साला खोनाबावदोंसै आं माथो नोङो एसे आसिरा न'नि दाउफ्रा गिथारोनो माथो नोंखौ नुयोब्ला बेनिखायनो नुवाखैलां दिनै न'नि दाउ नङाब्ला थाखाथारो जोंना सिथ्लायावनो ज्राव जों
बुरायालाय मा बुरलाबायखो Apa yang dikirim nanggo? मानो नांगौ आंनि एटिएम कार्डखौलाय फैसा गैया आंनाव ATM nongalah KTM baik KTM. माजों बायनांगौ एटिएमखौलाय Am salah nasi bang lo. ओइ आलु बाथोन दङ ओंखामा जानानै मोसौआ दोस्लाय ओइ Salabada, sekolah jauhliya, tahu agar nilai ang nabara kubla. Tuna gaya sana dengan nanggu zablan jabinai. Nang life le ada marnem ablagar bangun nilai. Berbaidi huda kulai. Uzda beta sana berkusalai je. Muzang lama berjung nengah akan curda. Numpaya aku berlebih mau dangar belangbai. Hanai dari menjeb belangbai nunani berdui bedi mana kalamu. Mau nadang nasi mana zanai leng nak kosa belum tang suka je. Bidi jema berkidem baina hana buzaku. Malai ni bisa bapa selepan alada. Baina hayah melabu binu fuga kuyu berkamil kuta. Dile boleh bapa maram karena nangam jadi cinai. Siapa kalau mau gun mabur yang lain. Tani jenis klub ni baba. Nuni gaya kau rawu mutia. Dua bola za, dua bola ta. Jangan dulu sabra, yun saya raja. Jeb kubu mana sana syatap. Sasi karena ni jebu order tara. Nah kalian ada bidi biham je Ma bima koroni gudna rudang karlene kan kunai bilai. Hei, Ma ku tholi bilai. oi kuna song nusur angni bungai basaku. Tahan nusur kan nusur angni ambil kau. Angni tersini kapsina jana. Maula babu kurun siauta awaka. Angni unga jana haya biar angni be. Angka kuna hubra. Eko nusur michika. Tudi angni kedekan yang nusur kema pisi marabla.
बैसागु बोथोरनि मोसानोसै मा जाखोब्रा सना मा लांफैहोआमोन लोंनायनि थाखाय बेफोरखौ गंबायना नोङो नोंखौनो दोनवा रहाय आबो र' हामाहाय हामा नै नै साला थादो बिनानाव औ दे रलै गामसाया गुसिगोन फाग्लि गामसाया गुसिगोन बागाय है जाबाय थौ लामाफ्रालाय बुलाजोबखोब्रा जोबाय बाला सोर बे बिगु लामायासो खेंख्रा खेंख्रि जाखोना जोंनि लोंनायसो बांद्राय जाखोब्रा लामायानो बिदिखा जों बारा लोङाखैथ' सोरबा बिलाय लामा सामा माथो रेबारसो र' राइट साइकेल र' ओइ बिग पेन थेंक इउ ब्र थेंक इउ ओइ रेफार नोंथां दहायलै रेफार जौ दखाननि फिसासो साइसथारमोनलै बेखौ माबा गोसोखांबाय थादोंलां बिनिनो गान दोंसे खनना होदोलै रेफार मोजां स्रायनो मा गान खननांगौब्रा लाब जाहांलै लाब जाहां होद ससेनो खनगोनलां देलै जायो देलै खन दे खोनासं बिदिब्ला सना नोंनि खौलाय मोनफ्रुलांबाय आलाय सिलाय सान्दुं गोसा सना नोङो साथा लाना बेराय जाहाबलायनाय नोंनि गुस्थि मिनिखायो नोङो ओरैबायदि नायबाय थानो गोसो जायो नुयो जेब्ला नोंखौ आङो रावबो गैयाबोला सना नोंहा हरदो आङो नोंनि मबाइल नाम्बार जाथारनोसै आंबो दानो नोंनि बडिगार्ड नारेंखला सना नोंनि खावलाय मोनफ्रुलांबाय आलाय सिलाय सान्दुं गोसा सना नोङो साथा लाना बेराय जाहाबलायनाय नोंनि गुस्थि मिनिखायो नोङो ओरैबायदि नायबाय थानो गोसो जायो नुयो जेब्ला नोंखौ आङो रावबो गैयाबोला सना नोंहा हरदो आङो नोंनि मबाइल नाम्बार जाथारनोसै आंबो दानो नोंनि बडिगार्ड गन्थं नोंनि नारें सुप दाजा नों सना लाजि गुसु गामिनि ना नोगोरनिसो जोंख्लाबलायनाय जाखो नोंलाय सोरनि फिसाजो जुदि नोङो राजि जायो खालामथारगोन आंबो नोंखौ आइनि बिहामजो जामारगोन नोङो आंनि रानि दङ आंहा बिबार बारि बिरबाय था नों जाना सिखिरि बाहां बिरहां गोसो बादि अनबाय थागोन नोंखौ फाग्लि सिमां मोगथां गुलि गुलि सना नोङो समायना बर' सिखोला नोंखौ नुयो जेबोला बोरखे बायो गोसोआ गोसो आंनि गुफुरखा होगोन नोंनो गानग्रा जोमग्रा थगाय मारा नोंनि समाय सुफुंथारगोन आं नोंनि गांनाय उखैनाय
ओइ फिफा ओरै फैथ'लाय माथो जालायखोब्रा बे बाल हिनजावालाय माथो गाबज्रि माथोहाय नुखै खामानि मावनायखौ हा माथो बाथ्रामोन खामानि मावबानो माथो हरनाया नामा दे माबार खिथादो मा बाथ्रामोन ओइ नैयाहा एसे खामानि दंबावो नैबे आं ब्लाउस गांसे सुनानैलाय हा ब्लाउस सुहरदों थै मा ब्लाउस सुलाबायनांगौ जाखो आंलाय नैखौलाय सुवालां हिनजावखौ लाना ब्लाउस गांसे सुनानै जिदों मा जाम्बि खामानि थिबाय थायोब्रा नोंलाय साला हौवायाखि हिनजाव गानग्रा जोमग्रा सुबाय बायो नामा मानसिफोर मा साननांगौ जाखो नोंलाय मा जाखो सुनो नुवाखै आं आलथा फुननायखौ बुरलायनानै बेफोरखौ दासिमबो होनबावो नामा ओइ हौवा आंजों माथो जानला मोनला दा खोथा बुंबाय थाखाय लाबो नों दा बारायलायगोन मा साइसनि थग्रां हिनजावरा बेलाय ओइ मा होनदों आंखौ दानो आदा आफाखौ लिंनानै दोखो बुग्लिफैगोन आं जेबो बुङाखैलै दाबायदि मोनदों बे बिफाखौ फैथोंलाय अबेनि मावजि बुदाव बिसोरो आंनि गुदुं हाबनानै आंखौनो अरग्रा ओरैजोंलाय ओरैखोमलाय फोरला फोथारलायनाय गामसाखौना होसोहरनां आंबो जाम्बा गोसोब्रबना लालाबायबाय नालाय ब्रा ना ओंखामखौनो संनो रोंगौ ना ओंख्रिखौनो संनो रोंगौ संगाफ्रामबो साफा गोथां गोजा मावनानै जाग्रा फिसा नङालै बियो मासि गोसाब्रा सान्दुङालाय मा बागान होनो थिथा नोङो साला खांखमा साइस गावखौलाय काप साइस मोनजादों बे ओइ सालि माथा फाग्लि मिथिगोना मिथिया जाखो नोंलाय बेनो आंनि सम्पति आयै सेस खालाय सथिबो थाद बरबाद लाइफआ आंना नोंखौ जुलि खालामना खामानि मोनसे मोजां रोङा बासन बर्थ आवथाय रोङा जानायफ्रा खिन्थु थिनलायनाङा बिदिनो जागोन संसारा गैया नोंनाव इसेबो खायदा जागोननि फारसे साननो रोङा लेभेलखौथ' नोंनि आङो इसेबो नायनो हाखाला बैथिं नायहरबायना मालायनि कपि खालामबायना मेट्रिक आनजादाव जेने उथ्रिसारनाय ओइ सालि नोंनि लेभेला 50निफ्राय दा बाराय साननैसोनि उनाव नानि बाबु जोनोम जागोन जोंनि न'खरा गिदिर जागोन नांगौआनो नांगौ बांगोन बेखौ बायब्ला बैखौ थोआ दिनै जाब्ला गाबोन गैया थाइसे थाला पकेट नेग्रा फारसेनिफ्राय संख्रि बानलु नांगौआनो जोबनो थांला ओइ फाग्ला खिंगुर गोनां नांखौ लाबोना बिदि खालामदोंना जानायाबा आंखौ मानो लाबोनाय ओइ हिनजाव आंनि उनाव थानानै आंनि बाथ्राखौ दागाथेबाय थाखा माथो मोनथारदों बे हौवाया फैलाय ए फाग्लाया गंगार सेस नामालै आंना बालाखौबा आइदि साला दासो मोनदों आइदै सिथला रगलै फाग्लि जाबाय खाथिर बाथिर गैयाहाय आंजों बालुआ ओरै गावलै नै ओरै बे गथ'आ मा गेमजों थाबाय थाग्रा जाथारखो ओरै ग्लुवाल बोगारनो रोङा है सोरबो नंलायखोब्रा हेलौ ओइ मा दंलै नै आं न'आव दं गेम गेलेगासिनो दखानाव फैब्रा आं हारसिंसो दं र' आं थांगासिनो ओइ गथ' बबेयाव थांनो नागिरलायगोन नोंलाय जेराव थाङालै दखानावसो लोगोफोरजों थांनो नागिरदोंमोन आं मोनथारसिगोन दै नों आंजों मोजांखौनो सोलोंदों बायदि मोनदों नों गथ' नायगोन दा बेसे गोबाव जों गलिला फैयो दसेल'लाय बारा गोबाव थाया नै थांबाय नै फैबाय र' साबोन गैया साबोन थोरसि लाफा नै दाना गोबाव थानो मोनबावगोन बे जारलासो बिमाजोंबो दे फैसा हरखा र' लायनि
Wah, सासे बेलायबाय माथो कास्टमारा दिनै मावलाय गोगोम जोबगासिगोन आंना माला ओ दखानि साबोन थुस'लाय मा साबोन नांगौ लाक्स बेबी लाक्सा गोजा जाया आरो मा नांबावगौ है जेबो नांलालै मा बिगुर गथ'लै बिलाय साबोन थुस'नो एथ' गिदिर मना लाबोयो हरदो नो फैसाया 10 थाखाखौ बिरि हरदोलै हामालै बाबु बेफोरबायदि बुस्थुफ्रा बैसो जानायफोरनिसो नोंसोरबायदि उन्दै उन्दै गथ'फ्रा सोमनो हामा है दखानि हरदोंबावलै नोंलाय फैसाल'सो मोननांगौ दा मा बुंबावगोन दानि गथ'फोरखौ नो खाजो जयैनो जोगगासिनो जोबोआनो हांगौमोनलां गथ'फ्रा दम होना लांसिगोन दखानिफोरखौसो बिमाफ्रा दाय हमसिगोन नै माथो बेयावसो दङ हो बेनो जाबाय आंखौ दखानाव नेनो होननाया नोंनि एथ' गावखौ नेनो हायो बिगुर मानसिया जिन्स फैनो मोन्दों बिमाजों हगार हरजालामोन बोरो बिगुर बिरिया नैलाय बेयाव दं थुदो आन्दाव दा बिमाजों नुबा रायज्लायगोन नोंहासो लेट्स गो सिगाङावलाय सानोमोन जाया लोङा सोबा निसा होननाय बुस्थुखौनो इउज खालामा हर साला बिमा खर' देरै देरबोबाय फाग्ला फाग्ला सेंग्रा जाबाय गजलाबायना सिमां नुबाय सेंग्रा जालायनानैब्रा गरमानो बारा गेसावफ्रानो मोदोमग्रासो जालांबाय गोदाव सोराव जेखौ दाजा जेखौ दालों बेफोरखौसो बारसिन्दा जाबाय या नंनायालाय आंबो बारा बिदि नङामोन गेदेर उन्दैनि सिगां जाथिं लोंथिं जोबथिंग्रा नोंनि थाखाय जादों आंनि बेफोरबादि हुदाया जादों नोंनो आंनि गार्लफ्रेन्ड फोथायदोंमोन 100% नोंनो आंखौ नागारलांबाय फोथायनाय आंनि सेना लांबाय थोद सालाय बेफोरखौ राननानै गिना बांद्राय दै लुबाय बारा रानासो सिरिलांमारबाय महर आंनि दावखि गोथां सांगोन नोंसोर मदार रुदां ओरै हाबलां हरै नायब्लां आंना बाथाय थुलुं थाबलां खोन्थाखायो लांदां लुंदां नङा बियो गोसो जाना बुंलाबायनाय सल'बाथा खोनासंना ला नोंसोर सेसा बादि खोमा जाना आया Salah nanti akan diri sugra. Sini bawa le nunggu konsekuensi bayar segunang. सोरांब्लानो आयना नायनाय बायदिसिना बुंफबनाय गोरलै पेटे बुस्थि नोंनि लिपस्टिकजों जाहादनाय खर'फ्रासो गारजि खोना साननायफ्रासो सोलायखो हरनि साननि खामानियावब्ला खालदाब खुलदाब सेन्देल गाननाय थाङां फैयां हांगार नाङां मुगै बांसिन थोरसि सुनाय थाइसे मेगनाव नायनो हाला खिन्थु हिनजाव नोंखौ आङो मालायफोरनि बांसिन आंनि हिनजावानो गोग्लैसोनाय संनाय खावनाय दोनथ'नानै महरखौल' साजायबायनाय हाबाब मादि जालांथारगो दानि बार हावाफ्रालाय सिख्ला समाव आद्रा थानाय बुरिनासो देलायबायनाय गैला बिमा बैसो नोंहा दासो बिब्दि देलायबायनाय हनै गुबुन हिनजावफोरा मावनाय दांनाय मुखुब मालाय सानना नायलाय नोंनो हिनजाव सानबेसेया बिदि जागोन हौवानि बाथ्रा खोनासङा नोङो खोमा फिस्रि गारना जौ सेरनानै लोंहोग्रा सादानानै जाहोग्रा आरोबाव सासे गदायमोनबोला जावैसो ए नोंसो जों फुनाय समाव ग्रोब मा खोनाय बायदि मेरगम गम थायोब्रा बिलाय आफा फैदों माथो लामा ससे थाबाय थाखो फैदो हाबफैदो बारनानै खेबसेनो खब होखानोसै नङाब्रा मा फाव दिन्थिनाय जालायखो नोंनालाय हर आफा मनाया नो आइ ददसो बेदर होआदां बेन्देन मालायनि बिजामादैया बियावखौ नुग्रो मोना गुग्रो खुलुमो आंनालाय बिजामादैया माबायदिब्रा दुलुर दालार समायनाथार आंनि फिसाजोआ गियानिथार होनना बुंदोंमोन ना नोङो लोरग' बेयावसो नोंसोर जामासि मावजिसो चान्स मोनब्ला बारसिनोबो हौवाया मावदों गुदा गुदि हिनजाव बायदों देलायग्रा बायदि खामानि दामानि मावनो मिथिला आयना खानजों गेलेबाय थाग्रा बेनो नामा नोंसा जेनि गियान गोनां आखला ओइ सालि मोजां नोङो खोनासंना लाखा आंनि बुंनाय खाथां खोथा सोलिनोबा मोजां सोलियाबा दानो गोग्लैथारगोन नोंनि बिखुङाव खुमब्रा फिथाइया जिगोन बायदि मोनदों आं
Kempakau Salah Gusanya bawa nusasna Dengan sampraba Anak kanun ke lebay tayo Saya prama Yang sebdelai melara Kangku bawa be kangku be malah yang pernah semua ini malah yang jadi modal budak bulan kau Habab Bewai perjalanan yang modal budak laran ya bukan sih nama nuna Mazar ni jadi bila komplain setah hormat ulang nang di rula banyak sih Hambashi jauh sih. Kau terbatas galan jeng nung badan next tabelan biar sih Hinjaupurni bungai batai fungsi kuno bungai bara alu motor panda kupi jeri jai labra Nungi batra sore laina bini nenggu bini ayo Inflam baina menam nuhunau nungsur jebot danger ka Pukuri ko singra bungai dausri baidi basa silene nungsini baidi otasari batra rajlai bainai Humna munla bubi sono zubsrung bagun jakutai jaya lei hinjaupurjeng Purni gosu kulo pagla kalamnai Zaya prama lungpen gane jingklab lainai makeup dane tahun pargau gahe guhe nengni berenai Gusuma gusumka gupura gupurka hajar ki dapublabu neng dondika Ponton mela gidingbai nengku logo monbai megona bekebbai gusua botiblangai singra bosu haku daku onai hoplangbai Sane seni unauno angni juda jalangbai gubuni onayausu gobo huibai Nengni asuk kandak kalam langba butuh murah Parsinipre gosukamla harsing jungu raga Gauni janai income kalai garner rengai sikla prasa nagir baiding riau Dami singra Nainayau tu sinai kaya alu freni onga Mablababu jibu engkri sunur engkatara Korai nubla sinzir begra angni sekel basilegra Nempaya lai bisi bangde kamai taribra Bara kubla suku alang bangrai lebel sikla Kibrumani zuli baidi munam najir karba baigra Bima bipasan nung oka sohai nane hasra maudung Nusla biklu paina ganai jimne flopsu garbai baidung Nongmar gongli sanja marra girlfriend berku angga hunna Bisni gusu dana baru dana siri langu Jamba jamta ang badi itu daudo ongra Nagirnani munbagunli nengu bohaba Ingrajiyaw bungo satago umbrella Nung badi siklaya buhumau merla Dakar badi sibgar ontai badi jugar Tiubu jaya duku nungni takai bekar Maigab juzai da basi sasi kuno gustu pagli Janangan nungaba nung sansi adunggari Yo Bima Oh Bima Ayoy langkrang sikrang Oi Bima Be hinjawalai n'आव थागोन थायाब्रा Hei Soरनि गियान लाथारखोब्रा बे सालिया जुसिजोबना दोनगारगोनलां दानो आंना बारा खौब्ला मालायफोरनि हिनजावफोरा नायसबायो लामा ससे गोजाननिफ्राय खामानि मावना न'आव हौवा फैब्ला बहा नायसबायनोब्रा आंनि हिनजावा माबा गावसो गोमानानै थालाबायो साला नायलाय हनै साफा सिथ्ला दंफां बिलाइ दाखोर गोजा मा खालामना थाबाय थायो बे न'आव हिनजावा फैग्रोदोल' हिनजाव नोङो फारसेनिफ्राय फारि फारि लाजोबथारगोन एग्जाम दिनैबा हले नोंखौ आङो ओइ जुफाजोबना दोनथारगोन आं दिनै ओइ सफैग्रोमोन माबाफोर फैफिनाखैलाय आया Tali maigab gorse basi ringi Barjautarnai मोनथारदोंना नोङो आंजों सालि गाबज्रिब्लाबो खोनायै बायदि थाग्रा नोङो सिरि आसलथे माखौ लाना देखायदोंब्रा हिनजाव नोङो बुजि रोङै गोरलै सिख्ला सानबाय नामा गावखौनो बेरायथिंना बावगारबायनो न'खर फारसे फोसाबनो मोन्दों जादों उन्दुदोंना जाबाव एबार सालि हिनजाव हरबावगोन आं एबारनिफ्राय नोंनो थाखा ज्राव गोगोम गिदिर बयनिख्रुइबो देरसिन न' लुनो होनना गांलाब गांथाब थाखा हरनाय बहा गारि जोबखो नोंलाय देलायनायावसो गारजोबखोना बिफा लरग'नोसो हरखो बारा बिसास गैथारालै दानि जुगनि हिनजावफोरजों सिरि सिरि खावनाब्लाबो हरखुमाग्रा न'खराव सोरबा दंथारोबो मावजि सिखाव हिनजाव बेनिखायनो आंबो सन्देह नोंनि सायाव हिनजाव मालायनिया मालायखा खिन्थु आंना जुदाखा बोरैबाफोर खोनाफ्लांबा गनाय नङा
नोङो हिनजाव नायना लाखा नैबे थसे थुखन गोरा बायाब्ला गाननायफ्रावथ' मालदारफोरनि फिसाफ्रानो हास्लाबला नांथारगोन रसा नोङो बिदि संसार जाबाय थाब्ला मायाव गारि जोबखो बेबा आरो आंनि थाखा दोनजामारालै हिनजावफोरनि आखायाव बांद्राय फैसा होख्रावनायजों खोनासौवा मेगनजोंबो नुहुरसौवा गाबखौ खुगु गावनि आंगो न'खर गालांबायना हौवाफोरा मालायफोरजों बायजाखानाय बायदि संसार फारसे सोलिलांनो सान्दुं अखा सोमदाबलायनाय हाजिरा खामला मावहैबायो साल्ला हिनजावफोरा हौवाफोरखौ साख्रि मावहैथारबाय साना पार्लारफोराव हाबबाय बायना खानाय बोनाय मुसुगुर फुनाय दामि ड्रेस गानना हाथाय बाजार बेरायबायना हौवाफोरनि खस्थ' खामायना हरनाय फैसा सेकेन्डआवनो गारै जोबो सालिफ्रा दसे जानाय मोनथारबायलां दानो हाबा खालामफ्लाङा 30-40 बोसोरसिमा लागै नेना थानायमोनब्ला दाहालागै मोनसेखौमोन लालाय गारलाय गोसथोलायनो लागारगोनबो बारा खुब्ला रागा जोंब्ला आंना दाबो सोरबा आंनि गदाय जानो होनना बुंब्ला नोंना नोंनि आंना आंनि थौ साराय जुदा खादै आरो आङो हिनजाव गदाय लाबावनांगौ बोला लायथाङा लायथां नोंखौलाय सोरथो लाखिदों ओइ हिनजाव बाथ्राया बांद्राय बिदि गोरा नङा दे लासिथाराबो लानांगौबा आं लागोन नों थिलायनाङा आंलाय माथो बुंदों लानोसो थिनदों दा मा उल्थां फाल्थां मारलै बे हिनजावा बोरलै थखना होथारसै बेखौ आखाइजों दुमनो बोरलै बेखौ देन आइ दैस्थुबा हे आदा मा गोलैलाबायखो दै खर'आ गिदिंजोबलायलायबाय सिखार हाबा दा हायाब्ला मानो गोग्लैलायलाय लोङोब्रा लोंनायालाय लोङाखैमोनलै फंबाय लोङाखैबा माबोरै बिदि गोलैलाबायखो आदा माबालै फंबाय जोंनाव बिराद गाज्रि दाउ जोख्लि मासे दङ जानला मोनला खिदलालाबायना दोनो बेयावनो गाज्लिना गालिनायखौ नुवाखै दानिबो दोर होसोखांबाय आङो साला दाउफोरनि जादबाथाय बिदिनोलै आदा र' मालाबा बे दाउ जोख्लि मासेखौ खानानै दोखो बुग्लिगोन आं हा फंबाय नोंहालाय बहा थांनो फैदोंमोन हनै बिसिनाव सान्दुं गोसाखाय जुमाय गिसि लोंलाबायनो फैदोंमोन आं दंना गैयासैथाय थौ बिदिब्ला आंबो लोंहैनि थौ लोंनोबालाय ओरैनोबाबो गामिनि जौ मोनलोङैया बिराद गोबावखासैलै र' नों दाउ जोख्लि ओइ बाबु बे बोरमा मानैखौ दोस्लायलाय गथ'आलाय खोनायाखै नामाहाय ओइ गथ' र'हाय बेखौनो देन आइदै मा जाखोब्रा आयो मा जाखोसो होनदों नोङो बे बोरमा मानै दोस्लायनो थिननायखौ खोनायाखै नोङो माब्बा दोस्लायहैना फैनोबा फै ओंखाम जानोसै आच्छा नोंसोर आंखौ मा सानमारखोब्रा हाजिरा मावफैलायबाग्रा सांगोना माखो दोस्लायालां मालायफ्रा फिसाला सासेल' होननानै मोस्रोम मोज्लाय अजान गिजान जेराव थिनहरा नोंहा आरो लेवार बारियावसो थिनहरबावदों अयथासारद्रायलै नोंसिना गोमाबायगोन मागोननो ए गावखौ गोमाजानोसो गिदों बिदि दावदाव अननायावनोथ' खर' देरदों नोमफाया नोंखौ बुनोसो ओंखारदों बिसिबां थांखुखौ खावै जाजोबग्रा नोङो थैदो बेखौ मिथिबावो एरनासो होबावगोन आं दा होस आइ बोरमाया अबेथिं दुब्लियाव माब्बा दोस्लायना फैनोबा फै अ बिथिंब्रा ओरै फै फाग्लि थांखु नायै नायै आखाइनि रेखाफ्रासो गोमोरलांखोना आंना खाफालासो माराम खाखो माथो दाना नायसनथारला सिख्लाफोरा आंनि महर आंबो सानो गुबुन बायदि आखाइ हमना बेरायलायनो मेगनजोंल' मेगन नायना दसे सिमां नुसोरलायनो गैया माथो सासेखौनो दाबो मोननो रोंला गोरिब खायसे बासियोना महरावसो एरायोथाय बुजिनानै मोनला हाबाब दानि जुगनि सिख्ला मोनाब्रा दाखालि आंना रागा जोंना मैगं खावबाय थानाय सासे सिख्ला लोगो मोनना हाखु दाखु हाग्रायाव बारनाय बारसे बिबार खाब्रबलायना जायै जाया उननि बाथ्रा खालामनायसै ट्राइ होनना ओरैबायदि मिलौहाब सुर गोनां रावजों जेब्ला आङो बिखौ आइ लाभ बुंनो होनना खुगासियो अब्ला आंखौ ओरैबायदि बुङो बियो रागाजों महर गैया साइज गैया हाथाय माराम लाना आइ लाभ इउसो बुंनो फैखाथारदों बियो आंखौ साला नोंखौ बोख्रिन लास्लायस्लाय जिगाब बुन्दाखौ लागोनां बाथ्राफ्राथ' लाजाखाया जौ बिरि मोनामखायो जेबो गोलोम मानसिखौथ' सोरनावबा दाहोना थालाबायना बोरमा मोसौ गुमना जाग्रा लावखारसो नुदों आं बोस्लिं हगार गोलोम दानो आंना बाराखौब्ला सोरनि एथ' मोदलादला फिसाला बियो साला अखा मोफ्लामनाय आयौ बिनि मोख्रेबनाय
गोसोखांब्ला ओरैबायदि गुलु बागदावलायनाय लामा सामा थाबायबोला सोरबा सिख्ला नुयोबोला संखिनायसो जालायलांबाय बारा बारा आंना जेखियानो जाया मानो सिख्ला नोंना बांद्रायदोंब्रा मानसिखौ खेरखाजों बिब्दि देबाय बायो सोरबा थाया सुवा एथ' गोसा बुगुलायदों खर' आंना खमायनानै लालायनानै नोंना एसे रागाया सिख्लाफोरखौ समाय होआ बेफोरबायदि आखला सोरबा नायनो थांब्ला सिखा खंखाय लाना दों दों होसो हरग्रा मानसिफोरनि खुगा खुगा सानसेखालि खोनाबायनाय सिख्लाया नोंसोर नामाब्रा जामारबायसो दांलै सिगां बुंनाय आबै आबौ बारा थांखु बिरि जौ दालों दासो फिसौ सोलेरनिफ्राय ओरैबायदि लेथ्रा गेस ओंखारो हाथाय मारोंफायो आरो सिख्लाफोरा बासियो जाथारबायलै आबै आबौ सयथि आङो जामब्रमारबाय नोंसिनि खोथा बाथ्रा बुंनाय साला सल' बाथा सानना जाम्बा जाम्था थाबायनो रोंबाय होनना आगान सुरलाबायना दंना गैयाब्रा फाग्लियालाय ओइ सना सना मायाव दंमारब्रा बिलाय फाग्लियालाय सोरनि मा गोजान न'आवबो ओइ खोनायाखै नामा आयौ गेलेंबायसैलां दा सोरखौबा लिंहरनाया जिबौ दन्दायासो थंब्लेद ओंखारबोथोंसै थैखाबायलां सयथिबो नै माथो दासो है फाग्लि ओरै फैलाय गैलाहाय आफा नुबा आयु मानो फैबावखो नोंलाय बेयावलाय आफा दं होनखाबाय आङो थांफिनदो र' जाम्बि नोमफाखौ बेसे गिबावनांगौ आंलाय बेखौ नुदों बेखौ नोमफाया दिनै हेबबावनांगौब्ला थाफ्लि थाफ्लिसो होना थांगोन आं गरसे सालाखौ जोंनावलाय सोर बुंलारायफैबाय थादोंब्रा आया नोंसो गिबाय नामा सना नोंखौ होनाखैलां नोमफाखौसो होनदों ओरै फैलै जाम्बि माबा गास गिलाबायदों साला बेटा नोंसो दाख्लैना थोबावखै नोंनो र' बेटा ओंखाम जाबाय सना जाबाय मा ओंख्रि जाखो सबायजों साम' फैखाबायहाय दाना फैलै मा खारबाय थायो नोंखौनो बेटा आखायाव खेबसे खुदुंसैलै ना सना थै आइया लाजिबायसो जाम्बिया ओइ जाम्बि हौवा जाखागोनखौ लाजिबाय नामा मा बुस्थु बिलाय मा एथ' गोसा हांला फैखो माथो आदिसो मानो मा मुगैबावदों बेयाव माबालै आदै ओरै नेवलाय मासे फैदोंमोन नों नुदों नामा मा बिमा खर' नेवलाय बिलाय होमबा बोथि नागिरनोसैलां है बिमा खर' नों जानाव बिदिनो मोनफा मोनफा बाहाना खालामना फैबाय थायोना नोंखौनो दिनै गारालां है ओइ साला बिहावसो सोरनो हरनो सानदोंब्रा गोसथोलायो आंजोंसो सिरि सिरि नोंसाजो सानबेसेखौ होनोब्रा नोंलाय नोजोर फिसाजो फैगासिनो उसुं जावनो नोंसाजोखौ खावनो बाराखौब्ला उसुं थुसुं जावलायनाङा आंनो रागा जोंब्ला हायो आङो दाबो लाना खारनो बै बे नोंनि सेराव थानाय खदाल गैयामोनब्ला माब्लाबानो बिरबायमोन आं सिला बादि सिबना आंनि साबसिन बिजामादै मोनगोन सानदों नोङो मानिनायाव गैयालै नांगौ नालाय नांगौ आंनो गोसो थोबाय जेब्ला हगारनायाव गैलिया सौलायनांगौ जाब्ला सौलायलायगोन बाराब्ला बिगुर गथ'आ आया बियावसोआ आंना मानो बिदिब्रा माबा मोनसे मोजां बुंब्ला होसोनायल' बाला दानो आंना बाराखौब्ला उल्था बारना जोना मोदा मोदि मोनहोलायगार गोलां सिथोबा गरमावसो सुइटार गानग्रा गोजांब्लासो लान्थिया थाग्रा हाखांबासो अखा साला खफ्रि हमना बेरायग्रा दांसो बादि होसोथाबबाय थानायखौसो साला लबारजोंसो होमारगौलां थिफ'लायनाय बाला 2 बोसोर जाबायलै ओइ साला बियावसो थेवबो दागो रेकर्ड गैया नोंसाजोनि खावलायाव नैबे लद्राया खुदुमदों होनना रावबो बुङो अब्ला नोंनो सानना नायदो दाना बियावसो मोनगोन नोङो दानि जुगाव आं बादि बिजामादै मोननाय नङा बियावसो नोङो नागिरनानै नायनायावसो मोदलालालै नोंजामादै जागोना थेवबो नङा असदा नोंनि बायदि आखला सानदों नामा नोंलाय आंखौ लबार लाग्रा होनना दाउ हांसो मालायनि खावना जाला बायग्रा नङा बियावसो आङो बिदि नंथारा अयथासारि मालायनि बोथ्रोदनानै जाग्रा नोंनि साननाय असदा जादाब जुदाब गारना बोजबनानै लादोब्रा बिजामादै सानना
हेलौ हेलौ ओइ दौदेरे नों आंनि जामारदोब्रा आं हायांखाबायना दाखालि जयसिननो खोथा होखाबाय थै नोंबो जाम्बिलै बे लोलालाव जौ फाग्लाखौनो लाबाय थोद दोनहाय दागावैनो बेबो मासे हिन्जावनि फाग्ला जाखोब्रा बे गथ'आलाय गैया देग्लाय फुजाफ्राबो ओरैनोसो थांग'जोब्बाय सासेखौनो मोननो रोङि हाबाब मादि खाफाल बेलाय मारामफोरसो खाबाय नामा बाला आंना खाफालालाय रागा जोंब्ला अन्थाइजोंसो हुगारगोनलां दोदलालायनाय मोनगोनदांलै सोरनिबाफोर आग्लायबायनाय होनना थांबाय आंबो दाना साला दुगा दुगा गानफबलायना नै बाला नायसनजाया मालाय गासिबो बुकिं गोजा जोंफोर बादि सिंगल नुब्ला बयफ्रेन्डफ्रानो हुसियारखा सिमाङालाय सिमाङैनो थामारसिगोन नामाब्रा नायनो मोजां हिन्जाव लाना संसार जानो होननाया मालायफोरनि खाफालफोरा मानो एथ' लाखिब्रा जोंफोरनि खाफालफोरा मानो एथ' मोनदादा आया बे फाग्ला गथ'आलाय ओंख्रिफ्रावसो अमा फाग्ला मोनजाफ्लांबाय नामाब्रा गिबियावनो खुलुमग्रोबाय डेन्जार गुवार गोसोजों फेसबुक वाट्सएप इन्स्टाग्रामनि रायजो राजा नोंथांमोन सोरहाबाफोर बिनानाव दंब्ला मुगिया मुजा हरदो नैबे रावजोंबो नायसनजायो दुखुथियाखौ अनसायदो हरथारदोलै हरथारदो दंब्ला गुमै बेवाइफोर बिनानाव बिबोनां जानायफोरनि मबाइल नाम्बारफोर देनां हाबानि उनाव थांना गोगोम जाहो हैथारगोनां आइजो ओंखारलायनाय साला दाउला बेरहाफोर जानोना लोंनोब्रा आंनाव जेबो आंखाल गैया खालि प्रब्लेम बेनोल' दाबो हिन्जाव मोननो रोङा बबेबा गामि खनाफोराव सिंगोल दंबाय बायो खोमा ओंखाम थफ्ला लाना नागिराब्ला जानाय नंला साला Yo, नै फैलायबाय रायजोफोर आयु मासि गिलु बालु जालांथारखोब्रा आजिखालि गोरलै गोरलाम गोसो थोलायनाय एसे खोमसि जाब्लाथाय गुसुङावसो खिग्रा गुसु होनना दैखौ गिना हाथरावसो जुहुग्रा बैफोरबायदि गथ'नानो मोजां मोननाय थायो दाना जोंलाय माथो बैफोर समाव खुदै गला बायग्रासोमोन माबा मोनसे नुब्ला नायदावनानै सौथुग्रासोमोन हामालै समायाखै नोंसोर दानो बाबुमोन नोंसिनि थाखाय मोनला जोंनि गोसोफ्रानो गोजोन लाजोबथारबाय नालाय ब्रा बासि बासि गावस्रा मोननो गोनां जोंनिखौबो सेजोबथारबाय सालाफ्रा गिदिर उन्दै सिनाय माला दानि गरम लाइमोनफोरा मैया दाखालि थाबायनो रोंनाय टेपा टेपा टिफुटला आयु हाबा बेसे नायनो फंबायमोननि दुगा मारा सोरबायाबा थोलायलांबाय सोमोन्दोआव बिब' जानाय हिन्जाव नालाय हिन्जावल' दानांसिगौ बिसिनि थाखाय खोनासंलै आदैमोन फैसा मोसौआ बांद्राय जाबाय बोयै बोयै बोलो होना खोथिया बुखुलायग्रा जाबाय माब्ला सोरबा बेसेन गोसा मैगं जाहैनांगौ बोला बखि जानो गोनां जागोन बेखौ नोंसोर मिथिखा गोनो गोथो बाराद्राय दा सानसै बाबुमोन सिख्लाफोरनि महरावल' गोसोफोरखौ दा दोन नोंनि बेगनि बांसिन खारो सिख्लाफोरनि गोसोआ माब्लाबा उथिं बिरलांगोन नोंबो नुस्लाबलायनाय नङा मावनायावथ' उदाय खाला दानि जुगनि सिख्लाफ्रा गोसो थोनो फैदों बेयाव दानिफ्रायनो सेंग्रा मोजाङैथ' फरायग्रोना खामानिफोरखौ सोलोंखा सेंग्रा गोसो थोनायखौसो आंनि सालिफ्रा सम दंब्रा गोसो थोलायनायनिबो फाग्लिफोरलाय माखौ हौवा जोबनाय बायदि खालामथारो नोंसोरलाय महरखौल' जोंहोनायजों नोंसोर जागोन सानदों नामा जायनो मावनो दांनो रोङा दानो सोलोंनानै लाखा न'ला खारख'लायनो हायै होसो जागोन हौवाजों मावनो दांनो रोङा सालि होनना थखन लाना आयु मा स्पिड खारखोबाय बेलाय गराय बायदिनो बै आदा मा जाखो मा फाग्ला बायदि बुलाबायखो बाबा ओइ बाबा न'आव दंना गैयाब्रा बुराया आइया मानो मा जादों आयै गोलैनाया साजोब्बाय बाबालै माथो लद्रायाबो हिन्जाव लाबोसिगोननो मालाय हिन्जाव लाबोनायलाय नोंहालाय मा जादों आंनालाय माला बाबा मेंनाया आंखौ जानला मोनला बुंबाय थाना दै माथ्र'नो देना हरगोन आंबो लानोसैलै बाबा खार इनिफ्राय खारगोन आरो नोंसोरो दानो जोद्दा हरजोबगोन आं नोंसोरखौ साला साला बोराय लुगैयाखै नामाब्रा बिहामजोनि मोदोमफ्रु मोदोमलायनाय संनाय मालायफोरा बुङोसो लाबोबावगोन माबोला बे फाग्ला गथ'आ बिहामजोखौ बा लाबोदोलै आबा लुबैनाया हामथारला सोलास्लिबनो बिहामजोनि ओंख्रि संनाय आंहा नै मालाय ओरैसो बुंलायबावो गुबुनफ्रा जोंना माबा सोंब्लाथाय जोदावनोसो ओंखारनाय मा फाग्ला फिफा नोंलाय थोद बाबा हामाब्रा हनै मालाय लद्रायाबा लाबोसिगोन हिन्जाव गोसोमैनो लावगिगि बै बे थुरि बारिनि फिसाजोनो मालाय गाव जौ लोंहैग्रानि हाबा मालाय बिहासो मोनमारसिगोन मोजांखौनो जानाय नंला खोमादांलै आंना बे बोसोरावबो बिफायानो दांगुवासो खालामसिगोन बायदि मोनो बेना नङा देरबायलै बाबा नोंना नोंसाला नागिरनोबा नागिरखा आं खिन्थु मानिखाया नागिरनानै बाराब्ला नोङो मोना बायदिब्ला आमायनि
फिसाजोखौ रायथिनानै होफैब्रा ज' मिलायनानै जालांब्लाथ' जाबाय दा नोंसोर गथ'फ्रा मा मोनदोंलै बुराया खोमासिगोन नामा आइदिल' फाग्ला र' बिगुर बोराय है बोरो बिगुरालाय गैया र' फै बाबा ओइ बाबा नै बाबा लाबोलायबाय फै इयाव फै चलो नै बाबा ए सोरमोन बिलाइखौ सिनायासै आङो बियो आंनि मिथा जागोना बिनो बाबा दे जाबाय मोजां मारलै गथ'आ दिलै बाबा होमारदोब्रा सासे हिनजाव नागिरनानै रुजु रुमु अनलायनानै ग्रें रायजो जानोसै रोङा नङा रोंबाय दा आंबो मावनो दांनो दुब्लि बारियाव नांगोल खदालजों दोखो बुलायनो आरो मोनसे खोथा बाबा मोजांखौसो बुंखादां आंनि हिनजाव नाहैब्लाथाय बेखौ बावनो नाङा नों जुमाय संनो सेरेब सावनो रोंगोन रोङा सोंखा नों उनाव खामानि मावना मेंना न'आव फैब्ला साला बिफा फिसाला सानैजों खामफ्लाय लागुलायना प्लेटाव आलु फाजा लाना लोंनांगौना जोंहा मानसिखौथ' नायनायावनो बिहामजोजों फाग्लाखौ जि अनजाखागोन बायदि नुयो नोंखौ बाबा ओरैनोबा गोमोन खाथार दानि जुगनि बिहामजोफ्रा बिहावजोंसो जिरायफाना ओंखाम जाफाबावोब्रा मोनजाफायो नालाय ब्रा अरनो हायो बेदर हारा बिनिखायनो बिहावजोंसो सिथाब सालिफ्रा दाद साला बेटा हिनजावनिल' गरम बारा हां होना दोदला होगोन दानो आंना बाराब्ला नाया नङा नायबाय आं बिहामजोखौ डेन्जार साफा रोङा जानो हागौ बियो मावनाय दांनाय बारा खिन्थु बिनि महर आयु 100% बारा साननैसोनि उनाव लायब्ला जाया होनब्ला आबा जायो बाबा जायो आइदै हौवाबासो सौदावखोना हिनजावासो सौखोब्रा खावलायालाय माब्रै फाग्ला बुलाबायखो आंना आंनि बाथ' 100% हिनजावानो सौदों बे अखालाब्रा हिनजाव नोङो दिनै आंजों हले बे हिनजाव सौवाब्ला बुनो माब्रै खावलाया दखनजोंसो होखोना आखाइजोंसो सौखो बेबा रागा जोंबा माब्लाबा ओरैबादि बुदलाबायना होखार हफिन हगारनोसो गोसो जायो आंना हिनजावब्लाबो खाद्रि बाथ्रा गैगारालै आंजों बाला गरमब्लाथाय गरम खालाय जोंनांगौबा रागा ओइ सालि थङालि मा नोंबा खर'निलाय खावलाय फारसे बुलायलायनाय सौलाबायनाय आंखौलाय जागौमोन नों खावलाय फारनि मोनब्ला बेलेग खोथा मानसिफोरा बुंगौमोन बुंबाय माथो आसुला दाना ओंखारबावगोन आंलाय बबे मोखांजों मानसिफ्राथ' सानगासिगोन होजालायबाय हिनजावजों सिख्ला समाव सोलोंनाय बारनाय जोंनाय सोमनाय हौवाखौसो मोनबाय नामा सालि नोङो बुगुलायनाय बांद्राय बायदि हिनजाव नोंना मोनमारसिगोन माब्लाबा कन्ट्रल गैया बुंखादां बांद्रायखौबा आंना सिंगुर गोनाङा लाजिदोंला बियो लोंसोना लानानै न' दारखोमबाय थानो माला नों फासौखौ आंलाय नोंखौलाय सौवाब्ला मा बेलाय बे मा नोंबा लोंना मायाव सौग्राफोरखौ आं मा मोनथिगौ अ हिनजाव जानाय मेला आंखौ बुंलाबायना नोङो होद आं लोंब्लाबो गुबुनबायदि ओरै लामा लाग्रा नङाथ' नोंनियावसो गोलैना थानायाव सोरबा लायदोंमोन नोंखौ लाजिनो रोङिया हिनजावा लाजिनांगौ सोरबासो फोरोंदो सोरखौबा बेलायनालाय मा जायोब्रा थांलाय फैलाय गरमखौनो हारथारला आं बाला उफ ओइ हिनजाव दै लायलाय गावबागाव लायना लोंफैनो हाया नुवाखै आं मुसुखौ फुनायखौ ये मा हिनजावलै बेलाय हिनजावाथ' बबे जातनि हिनजाव जामारगोब्रा बियो फंसेखौनो खोनासंला बाथ्राखौनो हौवानि माबा मावनो थिनब्ला सालि माबा मावना देखायग्रा लाबोखाना जाहोफैनाय बायदि मोनदों नामाब्रा गाहायावबो ओंखार रोङा गोजौआवबो गाखो रोङा फिथा दासे हाना जानो रोङै हिनजावफ्रासो साला बांद्राय टेम्बा देखाय सोमबाय थानाङालै आंजों बाला दोखो मोनमारगोनबो दानो हिनजाव बारा खुब्ला मा नोंफा खर' दङ बे आयनायावलाय जाखांनायनि लोंखांनायनि थांगा फैगा नायगाफा सोरखौ नुयो बिदि हिनजाव नोंखौल'सो नुयो बुरि मांग्रांग्रांनो सालि दाबो सिख्ला गोरलैसो गोसोनायबो दंगारोबा थांगारदोलै बाला बाथ्रा बालांनायनो नोंनि देलायब्रेनाय बारा माथो थिगब्रा नोंसोर बायदि हिनजावजोंलाय बाला देलायसोनो गोनां माथो गोसोनायफोर गैयाब्ला सिगां समाव खोनायोमोन फिसा सिख्लाफ्रासो खारब्रब हाबा जानाय आरो गोसथोलायनाय दानि जुगाव खोनासै नोंसोर बायदि हिनजावखौसो अन्थ' बाथ' गथ' गारनाय
हौवाजों हाबा जाफैफ्लांना रागाफ्रानो खेरें खेथें खारगारगोनहाय आंना खारनि नों खार गोदान लायगोन आंहा लस गैया नों खारबाबो समान समान लुफाबायलै फंबाय मासि गोसालै फंबाय जौआलाय औलै मादैया दैखौनो लागायनो बावदों खोमा ओइ मादै बानलु थाइसे संख्रि एसे लाबोदोलै सोलायाब्ला जानाय नंला र' लायनो आं न' आयौ दासो नुदोंब्रा आंनिखौ जौ फानग्राफोरनावसो साफा साफा फिसासो थामारोलै ओइ आदा हो दिनै गंसे गाबोन गंनै सानबा एफा लोंफा नुसिनलांबाय मादार इनल' नोंसाजोखौ साफा हरोबोला राजि खालै आइ आफा जोंहा हिनजाव लादो बाबा होनना बुंबाय थाखानायखा बिफां बादि दिदोम मादै गोरा रोदा सुथाबना जाथारगोन आं संसार सुथि नोंसाजोखौ मोनोब्ला आइ मासि गावदां मारब्ला नोंसाजोनि महरा रिजि रिजि हाथायजों मिनिबायो जेब्ला सिरि सिरि खुसिजोंनो आंसो बाज्ल'फ्लाङो फाग्ला रंजा बाजा आग्लायलायनाय मोनब्ला नैबे जोंनि समाय अनथारगोन आं नोंसाजोखौ सोरबा मेगन सालायनाय थगायाखै सौथि मादै अननाय आंनि बेरे मोदै साखिनानै नायबोलासो मोनदांगोन दा बेसे गोदै गामिनिखौ लानोसै नोंहा जाम्बा माथो जानोब्रा मादै थांलाय फैलाय अनलायनासो बांसिन जागोन गोदै गोजाननिखौ नुहुरा गामिफ्रावबा माब्रै बेबा लोंना बोरैबा बुला बायब्ला नुहुरगोन नों मादै नोंसाजोआ दङ बोरै हरोबोला आंनो हर नुखाखोनाखा गामिनिखा जानाय लोंनाय खिनाय सौग्रावलायनाय सामफ्रामबोखा आरो मादै बेल' नङा सप्ता सप्ता हरबावगोनसो बेदर जानो आसोला नागिरनायालाय नागिरगासिनो आंनि थाखाय आइ आफा एसे मावनो दांनो गोरों आखा फाखा सिख्ला आंखौ बांद्राय जाबाय होनना लोंख्रु दाख्रु बारा बोबाव थांलाय खोमा बिलाय बोरो मानसियालाय ए मा नांगौ नोंलाय मबाइल नाम्बार हरदोब्रा नै नों जौ फाग्लाग्ला साख्रि गैया मा गैया आंहा साख्रि गोनांसो थांगोन हाबाब सना बयबो साख्रि लाजोबथारबा सोरथो जाबावनांगौ जाखो हालुवा जोंफोरबादि मावना जाग्रा दुब्लि फोथाराव ओंखाराब्ला साख्रि गोनां मानसिफ्राबो उदै बुंनाय नङा बेफोरनोथ' फाग्लि जोंनि मोनसे साख्रिफ्रा मावना जाना मोननाय मोनसे नाम हालुवा खांख्राइ साम' गांजेमा सारना मोननाय ना मावा लाबो लाबो होफैगोन आं न'आव थाना सना नोङो संनानैल' होग्रा जा सिन्था गैखाथारा सना न'नि मोनफ्रोम औवा खुन्दा सोना दोननाय फैसा खुस्रा बाहायब्लाबो जोबनो थाङा 500,000 बिलाइ एक्सट्रा बेसे नायनो सना नोंलाय थायो गान्दु बुंफबलायना गोसोब्लानो आइसक्रिम गोसोब्लानो फेस क्रिम जायो फुनो नोंनि खोथा गैया आंहा बेवहाय बादा अमा आदार मोसौ हैनाय दै दौनाय दोस्लायनाय आंनो मावजोबथारगोन सना नोङो जेबो मावलायनाङा नुनायावसो मेरगम गम बारना इन्जुर जोसिग्रा लोंना थांना न'आव दुम दाखाल खालामग्रा गैथ्रा आंनाव बेफोरबायदि अयथासारि सना नंखाय साननो सोंना नायब्रा नैबे आंनि फंबायनाव हाब बाजै आदाखौ नों नेवसिनो हायो ना औ आयै हरो आंनो मादै दानो फाइनाल खोन्थाखा जुदि राजि जाबायबोला फैगौ समबार लांसै नामा ना मा होनो फंबाय माब्रैथो जलायबाय थायोब्रा बे संसेयालाय खाब्राबो थानो बालायलांबायलां न' बिफा दै लोंनो होननाया र' बे संजोब खागोरनां हा सेन सायग्रा जायगाखौलाय फोसाबखाबायमोन जायगाखौलाय फोसाबखाबायमोनलै बिमा नांगौ नाङासोथाय दैखौनो दै सांस्रां फुदों आङो हा हराव दावखोगोन बे साना दोनथां बारा नांलायलै गाबोन फुंनि मानैसो बाथोन जागासिनो जाबाय हर दैया ओइ गथ' रथ'लाय मा जादों नोंलाय मा जाबोखो आफा
गोमारलासो नामाब्रा बाबा आंनो साखावग्रा खनाजोंबो नायलायलांला ओरैनोबा सिख्लाफ्रा बाइक गैया होनना बुंब्ला सेरजोंनो एरायखाया आरो नोंनि साइकेल माराम गाखोबावगोन बिसोर बाबा गोदोनि बायदि नंलालै दानि जुगनि सिख्लाफ्रा दानो गैया जानो हागौ बिसोरनि थाखाय साग्रा नांगौ सानै हयै होदोब्रा नोंबो आंनो बाइक बाबा बेखारावथ' बियाखैना आंबो नोंनाव फाग्ला बेस्थ' खुदै गलायलायनाय नायबावनांगौ जाखो आंलाय मालायफोरनि ब्रुं ब्रां गोमसावलायनाय साखावनाय दाब्ला मालाय सोरबा एथ' अन्थाइ बिखा जाबाय बायो मालायफोरना बियाब्लाबो बिफाफ्रानो बायना होयो गावनो बुंबाय मेट्रिक पास जागोरबासो बाइक बायनो दालाय माथो आंलाय कलेज फरायलायबावबायसो होनो नालाय होनो खाथां खुंखा नांगौ बाथ्राखौ एथ' बिदि थगायबायो सोरबा गावनि फिसालाखौ मादि अननाय जाखो बिलाय खावसे गोमोन खावसे गेसाव बुजायनानै होलाय आयै नोंनि एसे सुवामिखौ जुथुम दासलामि गथ'खौ दोनबावले रहाय नोंबो मानसि गरम हुगार माबायदि ब्रेक गैयै मानसि नोंलाय अनबाव बिदिनो दावदाव अनबाव फिसाला मा लामा जागारसुदों नों बेखौ माब्लाबा नोजोर फैदों आंहालाय मा मिथिगौ नोंहासो होनना लाखादों दा मेट्रिक पास जाबा बाइक होगोन होननानै बे बाथ्राखौ सोर बुङा गाव गावनि फिसाखौ मोजां फरायथों होननासो बुङो नोंनानो गोरोन्थि जाखादों बुंना लाखानाया जाम्बा सानबरदों दानि गथ'फोरखौ माबायदि हिनजाव बिलाय गथ'खौ बुजायनो नागारै गावसो गोरायलायबाव अखुन्दासो खालामनानै दोननो सानबाय नामा बाबा गोरलै सानदों आथिखालाव हिनजाव साफा मोननांगौखौ सथि मोनजालांमारथारनाय नङा नोङो बोराय साला बिहामजोनि गोथाव गोथाव संनाय आखाइनि खाजा रले नों गथ'खौ आया मालाय मा खोमा बिलाय है आयै ना मांगौमोनलै माबायदि गथ'लै बिलाय बेखौ फिसास्लाय बिनि जायगायाव अमा मासे बानजागौमोन आंनि लाथारलै बे गथ'आ जेने थेनेब्लाबो गंसे बायना होथारदोलै बाबा बेसे सिंगल थाबावनांगौ नोंबो एसे बुजिब्रा थांखु जानाय गारगुलायबाय बाइक मोनगोन होननायखाय दाना साला थगायलायबाय मासि सावलुन फिफा नोंलाय नङा दांलै साला नोङो आंनि असे फिफा सन्देहसो जागारोलै बाराखौब्ला आंना बेरगमगमनो मानसिखौनो थगायसुला नुखाथारो मादि एथ' अननो रोङै फिसाय मोनखो आयै नोङो महरावथ' नायब्ला नोङो आइखौ मोनथावथारना नङा माब्रै थगायनानै लाथारखोलै आसोल नोङो मानदियाबो जालालै बे गथ'खौ थाफ्लिखौ मोंग्लुजोबो नोंखौ दोननो गथ' नांलालै आंनो बाइक साइक बाइक नांगौ साला बेनो